गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय, होनब्लासो मिथिगोन दि दिनैनि बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना आंनि गुबुन मोनसे गोदान इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला नोंथांमोना आंनि गोदान इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपशनाव होनानै दोनदों। नोंथांमोना आंनि नैबे भिडिअखौ नायनानै आंनि गोदान इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो नोंथांमोना लाइक कमेन्ट खालामनानै हरदो, गोजोननाय थागोन। बिदिब्ला लोगोफोर फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों बोदोर खालामो। लोगोफोर बिथांमोना नैबे भिडिअखौ दासिमबो फुल आपल'ड खालामथ'वाखै। बिथांमोना बिथांमोननि नैबे टिजारखौ आपल'ड खालामनानै होबाय। नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों मिडिवाइन आरो उषा। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन। बिथांमोना नैबे भिडिअखौ उषा ब्रह्म अफिसियेल इउटुब चेनेलाव ट्रेलारखौ हगारनानै होदों। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों उषा रानी ब्रह्म आरो नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों सरोजनी ब्रह्म। लोगोफोर नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला बिथांनि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायहैदो आरो बिथांमोननि इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांनि उषा ब्रह्म अफिसियेल इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौबो लाइक शेयार खालामनानै होदो। जेब्ला बिथांमोना बे भिडिअखौ फुल आपल'ड बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय लोगोफोर जेब्ला बिथांमोना बे भिडिअखौ फुल आपल'ड खालामगोन अब्ला आंनि चेनेलाव आरोबाव खनसे आं आपडेट खालामनानै होफिनगोन। बेखायनो आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाखि आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनानै हरदो। बिदिब्ला लोगोफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै ला, होनब्लासो नोंथांमोना आं गोदान भिडिअ आपल'ड खालामब्ला नोंथांमोननियाव नटिफिकेसन थांनाय बायदि। बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेनोसै।